Good morning सोनाफोर दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोननानै लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै खामानि जोबस्रांजोबनानै दासो ब्लगखौ जागायबाय आरोना सोनाफोर दा फुंनि टाइमा 8:30 जाबाय फिसाजोखौबो स्कुलाव थिनहरखांबाय आङो दिनैल' क्लास जासिगोन आरोना गाबोन पेपार चेकिंसो जानो हागौ आरोना बिसिना दाख्लि एग्जाम जानायनि टेस्ट परिखा जानायनि गाबोन सेटारडे नालाय गाबोन पेपार चेकिंसो जानो हागौ आरोना नायनां सोनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायसनबायदोंब्ला आरोखि ना भिडिअसफोरखौ मोजां मोनफ्लांबायदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाम जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि नायलांबाय थादो सोनाफोर संसैलाय आंनि खामानियालाय बेनोसै आरोना संनाय खावनाय दिनै मा ओंख्रि संगोन नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ होनबानो मिथिगोन आरोना सोनाफोर मा ओंख्रि संनो नागिरदों आगैमोना होनो फिसाफोरखौबो लाफा होननानै आरोना सासेखौथ' नुबाय थाखायो ओमफ्राय सासेया माने फुङावनो स्कुलाव थांनाय जायो ओमफ्राय फैनानैबो मेंफैयो नालाय ओमफ्राय भिडिअआव बे बारा ओंखारनो बायो आरोना आंना फिसाजो गेदेरा ओंखायनो आङो बारा माने जर जबस्थि खालाया मालाय गाव ओंखारनो गोसोबा थाफानो गोसोबा मालाय फैदेरखायो आरोना आंना फिसाजो गेदेरा ओमफ्रायो गोसो गैयाबाथाय मालाय फैखाया बारा ओंखारबाय थानो बायो आरोना बे भिडिअ ओंखायनो आंबो जर जबस्थि खालाया आरोना मालाय गावनो गोसो गैयैखौ आंना फिसाजो माने ओंखारबाय थानो बायो नालाय भिडिअ ओंखायनो आं बारा लाफानाय जाया आरोना ओंखारनो गोसोबाथाय फैखायो गावनो नायलां सोनाफोर अननानै भिडिअखौ दिनैबो जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै नायलांदोलाय दिनैबो जोबजासिम आंनि आरो आगैमोना सोंहरबाय थादों नानि उन्दैनि नामा मा नाम होननानै नानि उन्दैनि नामा दर्शिता ब्रह्म ओमफ्रायो गेदेरनिया दैजि ब्रह्म ओमफ्राय मा क्लासाव फरायो होननानै सोंदोंमोन ना आंनि फिसाजोखौ क्लास 4आव फरायो डन बस्क' स्कुलाव क'क्राझार डन बस्क'आव फरायो आरोना आंना फिसाजोआ नायलांदोलाय ओंखाम ओंख्रि संनोसैलाय बाबाबोथ' गवा अबायथो संनो गनो आरोखि ना संखानांखागोनखा जाखानांखागोनखा गुमै फैबासो एसे रेस्ट मोनो आरोना एखनबाफोर खेननै संनानै होयो गुमैया बेबो बारा सङा नोंसिना गुमैयाबो आलसि आरोना बायो होजोंबो गावहाबो खस्थ' नालाय मावफैनो बायो एखमबा बुंबा खेननै संनानै जाहोयो आरोना गुमैनि नाम लाबाबो दाय जाग्रा दं आरोना सोरबा माने फिसाइखौ गोसोखांबाबो फिसाइनि नाम मेनसन खालामबाबो फिसाइखौ गोसोखांनानै माबाफोर बुंदेरबाबो दाय जायो आरोना सोरबा हा गावनि फिसाइखौथ' गाव गोसोखांखागोनानो ना गोसोखाङालासिनो थागोन नामा सोरबा आगैमोना भारायाव दाफा थानायफ्रा गावनि फिसाइखौ गोसोखांनानै कमेन्टआव खोन्थाहरलाय आंनो आरो जायफोर फौजि फेमिलिफोराथ' आंनि भिडिअसफोरखौ गोबाङानो नायो खोन्थाहरलाय गावनि फिसाइफोरखौ गोसोखांगोन ना गोसोखाङा माने बिथाङाबो फौजियानो जागोन खोमा आरोखि ना जों फौजिफोरनि नामखौ दाला होनलायलायथारदों आरोना बे बिथाङा हाबा जानाय ना सेंग्रा मिथिला आङो बिथाङा गावहा हाबा जानाय बा बिसिजों गोसोखांजाया खोमा मिलायलायनाय गैया खोमा बिसि फिसाय ओंखायनो बिदि मालायनि गोसोखांलायनाय बा मालाया गोसोखांदों होननानै दाख्लिनि भिडिअ लाबोनाया बेहाय कमेन्ट हरदों आरोना बे बिथाङा मा नाम मोनथाय आं बावबाय आरोना बेफोरबायदिनि नामफोरखौ आंहा गोसोआव लाबाय थानो माइन्डआव सोबाय थानो आंहा टाइम गैया आरोना एसे मेनसन खालामफाबाय आं बिथाङा मा बुंदोंमोन बिथाङा बुंदोंमोन आरोखि ना जोंनि फौजिफोरनि नामखौ दाला माला जालायलायथारदोंना आं दुनियानि फौजिफोरनि नामखौ लायाखै आंनि फिसायनि नामखौसो लादों आंहा आंनि फिसायखौ गोसोखांदों होननानैसो बुंदों आङो गोसोखांबानो दे बे गाज्रिनि थाखायल' गोसोखाङो बे नङा आरोना मोजांनि थाखायबो गोसोखाङो गावनि फिसायखौथ' मानो गोसोखाङा जानो जेब्लायबो गोसोखांबाय गाज्रिनि थाखायबो आरोना गावनि फिसायखौथ' मानो गोसोखाङा जानो ना गोसोखांखागोन आंनि भिडिअ आं मा लाबोयो मा रायलायो मा खालायो बेहाय नोंहा बुंनांगौ जेबो गैया आरोखि ना बिथाङा गोसोखांजाया बे बिसिजों ओंखायनो मालायनि गोसोखांनायखौबो मेगन सादों आरोना बियो ओरैबायदि मानसि थाखायो आरोना गावनि फिसाखौ गोसोखांबाबो दाय जायो आरोना जारलासो जारला आरो सोरबा बुङो खर' साजोब्बाय आं नोंनि रायलायनायखौ खोनासंनोनो बाबाय आङो बिदि होननानै बुङो नायनो नाङा खर' सानायबा नङाबा नोङो आंनि रायलायनायखौ खोनायै मालाबा गोलैनानै थागोनबो नों फिट जानानै ओंखायनो बारा नायनो नाङा आंनि भिडिअखौ नङाबा गोलैनानै थागोन मालाबा फिट जानानै गोलैनानै थागोन नोङो बाराद्राय आंनि पेटेर रायलायनायखौ खोनासंबाय थायोबा नोङो मालाबा फिट जानानै थागोन नोङो बे खोनासंनो बाग्राया माबाग्राया मा होनोमोनलाय खर' सालायलायग्राया खोनासंनोनो बाबाय आं मासे पेटेर रायलायबाय थानो हायो होनो नालाय बे खुगाखौ माथो हरदों रायलायनो नङाबा सासे मानसियाबो बुंहरदों आरोना आंखौ फिसायनि खामायनाया थोआ नामा आब्बां जाब्बां भिडिअ बानायबाय थायो होननानै थोयैखायनोथ' बानायदों नोंथां थोयैखायनोथ' बानायदों फिसायनि फैसाया थोयैखायनो आं भिडिअ बानायदों आरोना एखमबा सेकेन्ड पेपारफोरखौनो बायनो हाया जायो आरोना ओंखायनो बानायदों आङो बेसे फिसायनाव बिनो फिसा फिसौ जिनिस नांगौखौबो एखमबा पेन जिफ्लंलायनायखौनो गाननानै थानांगौ जायो मा मिथिगौ नोंलाय आजिखालिनि जुगाव फैसाया जेसेबां मोनो एसेबां थोखाया आं जेन'बा ओरैनो थास्लायस्लाय आरोखि ना ओरैनो थास्लायस्लाय आं फिसाफोरखौ लानानै बोरै सोलिया
बोरै सोलियो आंनि फिसाया दाबसेयाव थायो ओंखायनो गथ'फोरखौबो नुगोन आं भिडिअ खालायबा भिडिअनि गेजेरजों नुगोन आंनि फेमिलिफ्रा नायगोन आरो रावबो नायाबाबो अरजाया देनां आंनि बिजामादैफ्रा नायगोन फिसौफ्रा नायगोन आरोना हनै आबैया जोंना बिदि गोदो आइमोनखौ बेबायदि खांदों बेबायदि खस्थ' खालायदों होननानै देनां आंनि फिसौफ्रा नायथों आरोना ओंखायनो भिडिअ बानायदों आङो थ' आं भिडिअ बानायो ना बानाया थ' आंनि लाइफ आं मा खालायो मा खालाया बोरै सोलिया आंनि लाइफ आंनि गोसो बायदिसो सोलिगोन आरोना मालाया जेखि बुंलागि दा बुं आंनियाव खर'आव जेबो बिदिया हाबा आरोखि ना थ' जेबो नंला आं ओंखाम ओंख्रि संसै नै सनाफोर आंना ओंख्रिया दिनै अमा मेजेम ज्लाव ओमफ्राय आलु नोंबो रानियाथ' आलु जानो गोथाव मोनथारो गथा गथानो आलु पियासबो होफाखाबाय आङो ओरै थाव जानबाय ओरै ओंखामबो थाव जानबाय नायनो थाव होखाबाय ओरै ओंखामबो जानबाय नै सासेया सिथिं एवबाय नै आङो आराम एवनानै लाग्रोसै सनाफोर दे आङो जाथावथाव जाहांबाय नै सनाफोर आंना अमा रानिया जि मोजां एवबाय आङो दसे एवनानै एसे दै सारस्रिनानै फोमोनसै मालासो मोनो नंथारबाय आं जानो लुबैनो हाथारला अमा बेदर जायो बोसोरसे जायो बायदि मोनलायलायथारबाय सप्तासेसो जायैखौनो अमाया आंना जा मोजां ज्लाव मेजेम ओंखारबाय मोनबायबो मोनबाय सनाफोरनि आंना अमा रानिया सनाफोर मोनबाय नालाय आरो माथोबाव आरोना फिसाखौ फुथुनानै लाबाय आङो फिसा उन्दुनायावनो गन्थं गोदोलायनाय जानोसै आङो जेबो गैया ओंख्रि बिदै एसे लाबाय आङो अमा बेदरनि थावखौ नै ओंखामजों लागायनानै जानो आलु गथा लाबाय बानलु पियास लाबाय नै थ' ज्लाव मेजेम नै जानोसै थ' नालि फंबायनि डायलग होनानै जानोसै नामा आङो थ' जानोसै सनाफोर बारा फेथेर रायलायबाय थाला बिदैखौ ओरै स्राय लुनानै लाबाय ओरै लागायबाय जानोसै थ' 33 कौटि देबथाखौ साखि दोननानै सोसननाय जाबाय होनोना मा होनोमोनलाय नानि फंबाया रोङाहाय मालायनि इन्ट्र'खौ मालाय बिराद मोजां होननानै जायोना 33 कौटि देबथाखौ साखि दोननानै नै आंबो खुगायाव सोसननाय जाबाय नानि फंबाया बिदि होननानै जायोना मालाय नुबाय थायो आं मानसिखौ नानि फंबायाव ओमफ्राय रायलायनाय जायाना एबार रायलायथारगोन आङो माने बेबो स्कुटिजों ब्लिं थाङो आंबो ब्लिं फैयो ओमफ्राय बारा माथो होलायलायनाय जाया एबार होगोन आं जोंहा बिसिनि बिमायनि न'आवनो ओइ बड'सा बेंक कल'निथिं थाबा भारा थानायाव बिसिनि बिमायनि न'आवनो थादोंमोन आरोना खनसे ना खननैल' फैदोंमोन आरोना बे बिमायनि न'आव जों थानाय टाइमाव ओमफ्राय बिदिनो रायलायनायबो जायासै बिदाखौथ' लोगो मोनबाय थाखायोमोन नानि बिदाखौ लोगो मोनोमोन बिसिनि बिमायनि नानि बिमायनि न'आवनो थायोमोन आरोना जोङो भारा मादैमोना मोजांथारमोन आरोना न' मालिकआ जों थानाया नानि बिमाय बिमानै मोना बिराद मोजां मासे गोथाव जादों सनाफोर बिराद गोथाव जादों आरोना सनाफोर एसे गोबाव जाबायमोन जोंहा अमा बेदर जायैया ओमफ्राय गोबावजों जानाय बायदि मोननायखाय बिराद गोथावसिनबो मोनदों
बिमाया स्लिम खालामखांनायजों फिसाजोआ सिरि मोननायजों नै दसनाफोर दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै आरोना जायफ्रा आंनि जानायनि भिडिअखौबो नायदेरनो मोजां मोनो आरोना अननानै नायदोलाय बे भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय अमा जानानै सालायानो लिमोनब्रेबाय आरोना रायलायबाबो जानो नागिरला